हे गाइस आंनि गुबुन मोनसे भिडिअनि सामफ्रोमबो बरायबावबाय सोर सोर आंनि चेनेलाव गोदान अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम नोंथांमोना सोर सोर नो खायनायनि भिडिअ लाबोनो थिनदोंमोन लाबोबाय आं फाइनालि नायलांबाय थादो हाजासे सापर्ट खालाम नोंथांमोना जेखौ थिनो बेखौनो लाबोगोन कमेन्टआवल' सोंहरबानो जाबाय मा भिडिअ लाबोजानो लुगैयो आंखौ आंनि बे पिलकासन दखना स्ट'र चेनेलावहाय नोंथांमोना सोलोंनोबो हागोन नो गुदुङाव सोनायखौ बोरै सोयो खुन्दुंखौ बोरै हरो बिदिखौ नोंथांमोन बिदिब्ला नायलांबाय थादो बिमानै जायो आङो मिनिलायदों बिमानैया भिडिअ लानायखायनो मिनिलायदों नोखौ नै सोबाय गुदुङाव बोरै सोयो नायदो सोलोंनोबो हागोन सोर सोर रोङा दा आजिखालिलाय रावबो रोङा थाखाले रोंजोबखासै खुन्दुं हरनायखौ नायदो नै बोरै हरदों गावबागाव महर लाबाय रासो खायबाय नै ससेखौ लास्लाबनो मोनाखिसै आङो आं न'आव गैयामोन ना खाबाय नै दाजेननायनि खानसै दाजेनबाय नै बिदि नुबाय दख'नाखौ सोर सोरनो नांगौ सिगांनि भिडिअआवनो होखानाय दंखायो नाम्बारा सिगांनि भिडिअखौ नायनानै बिहरबानो जाबाय कन्टेक्ट नङाबा मेसेज खालामबानो भिडिअखौ गुसुंल' लाबोनाय जाबाय लोगोफोर बाय बाय।